जोङो मुसलपुर ब्लक कमिटि UPPL नि जि बेन्दोंआव थानाय जिखिनि जोंनि प्राइमारिनि जि अनसाय बिथांखि जे बेनिफिसियारि मोनगिरि बिथांमोननि जों दिनै नैबे जोंनि कालसार कमप्लेक्स मुसलपुराव जोङो चेक राननाय जादों। बेवहाय दिनै जोङो 200निबो बारा जोङो बेयाव चेक रानदों आरो बे चेकखौ मोननानै रायजोफोरा थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों, बेखौ फोरमायदों बिथांमोना। बे अनसाय बिथांखियाथ' सारा 40था समिस्टिनि आन्दाराव हयथ' तारिखफोरा जुदा जुदा जागोन। 40था समस्टियावनो बे अनसाय बिथांखिखौ माने राननाय जादों आरोखि। 200निबो बारा बेनिफिसियारिफोरनो दिनै जोङो बे अनसाय बिथांखिनि चेकखौ बहाय राननाय जादों। मुसलपुर ब्लक बा मुसलपुर बियाब हिसाबै जि रायजोफोरनि जि उत्साह उद्दिपना, बहाय माने मुसलपुराव जा गोबां माने UPPL नि जानानै रायजोफोरा माने खामानि मावदों। आरो दिनै खामानि मावनायनि जाहोनफोरा बेनो जे बिथांमोना जि माने आसनि जिमानखिनि जोंनि BTR ओनसोलाव जोंनि प्रमद बर' बिथां सारा जि दैदेननाय जि UPPL सरकार, बे UPPL सरकारनि जिमानखिनि आसनि दं, बे आसनियाव आसनिखौ मोननो थाखाय रावबो माने उन जाना थायाखै। दा बेनिखायनो दिनै आसनिफोरखौ मोननाय जादों आरो बे मोननायनि थाखायनो दिनै मुसलपुर समस्टियावबो, मुसलपुर बियाबावबो रायजोफोरा बे आसनिखौ मोनदों। आरो मोननायनि थाखायनो दिनै मुसलपुर समस्टिया ओरैबायदि माने गोख्रोङै जोंनि UPPL जानानै खामानि मावगासिनो दं। बहाय जोङो रायजोफोरनि जि उत्साह उद्दिपना जों बेखौ नुनाय जादों आरोखि। बेवहाय माने एखेबारे 100% जे आसनिखौ माने जोंनि BTR सरकारा 100% माने साक्सेसफुलि होगासिनो दङ। जोङो मुसलपुर ब्लक कमिटि UPPL नि जि बेन्दोंआव थानाय जिखिनि जोंनि प्राइमारिनि जि अनसाय बिथांखि जे बेनिफिसियारि मोनगिरि बिथांमोननि जों दिनै नैबे जोंनि कालसार कमप्लेक्स मुसलपुराव जोङो चेक राननाय जादों। बेवहाय दिनै जोङो 200निबो बारा जोङो बेयाव चेक रानदों आरो बे चेकखौ मोननानै रायजोफोरा थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों, बेखौ फोरमायदों बिथांमोना। बे अनसाय बिथांखियाथ' सारा 40था समिस्टिनि आन्दाराव हयथ' तारिखफोरा जुदा जुदा जागोन। 40था समस्टियावनो बे अनसाय बिथांखिखौ माने राननाय जादों आरोखि। 200निबो बारा बेनिफिसियारिफोरनो दिनै जोङो बे अनसाय बिथांखिनि चेकखौ बहाय राननाय जादों। मुसलपुर ब्लक बा मुसलपुर बियाब हिसाबै जि रायजोफोरनि जि उत्साह उद्दिपना, बहाय माने मुसलपुराव जा गोबां माने UPPL नि जानानै रायजोफोरा माने खामानि मावदों। आरो दिनै खामानि मावनायनि जाहोनफोरा बेनो जे बिथांमोना जि माने आसनि जिमानखिनि जोंनि BTR ओनसोलाव जोंनि प्रमद बर' बिथां सारा जि दैदेननाय जि UPPL सरकार, बे UPPL सरकारनि जिमानखिनि आसनि दं, बे आसनियाव आसनिखौ मोननो थाखाय रावबो माने उन जाना थायाखै। दा बेनिखायनो दिनै आसनिफोरखौ मोननाय जादों आरो बे मोननायनि थाखायनो दिनै मुसलपुर समस्टियावबो, मुसलपुर बियाबावबो रायजोफोरा बे आसनिखौ मोनदों। आरो मोननायनि थाखायनो दिनै मुसलपुर समस्टिया ओरैबायदि माने गोख्रोङै जोंनि UPPL जानानै खामानि मावगासिनो दं। बहाय जोङो रायजोफोरनि जि उत्साह उद्दिपना जों बेखौ नुनाय जादों आरोखि। बेवहाय माने एखेबारे 100% जे आसनिखौ माने जोंनि BTR सरकारा 100% माने साक्सेसफुलि होगासिनो दङ।